Hello viewers, my family. Welcome back to my YouTube channel Meenakshi Speed. आङो first time self-made dual role video मोनसे खालामदों. माबोरै जादों भिडिअआथ' बारा मोजां जायाखै होनना आं मिन्थिखादों. अब्लाबो नोंथांमोना भिडिअआ माबोरै जादों नायनानै कमेन्टआव एसे खिथाहरदो. केमेरामेनबो रावबो गैया, हारसिंनो स्टेन्डआव दोननानै बानायबाय. ओमफ्राय भिडिअआ बोरै जादों नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरदो जाहाथे नेक्स्ट टाइम आं मोजां खालामबावनो हायो. स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो. ओइ उन्दुगादुरि, दाबो सिखारनो जायाखै नोंहा? मालायफ्रा फुंनि खामानि स्रां स्रिं मावखांजोब्बाय. बेरेफुंजानि सोरांस्लाब मोनै जाखांलायबाय नामा नोंहा? नांनायनि नाङिनि बांद्राय बखिनाय? थाब उथिनानै माबार सिथ्लाया सिबै, नङाबा मोनबायसो आंजों. नोंहा सोरनि गियान लाथारखो? सानजौलायनानैबो दाबो सिखारनो रोङि? मालायजों रुजुनो दिन थांसिगोन नोङो. सानफ्रोमबो फिसाजोखौ रायैनो असान्तियैनो दिन थांसिगोन नोंहा. देनां बिहाव बिखुनजोनि न'आव मा मावनानै जाहैनो सानखो नोङो? जाहैया आं जेबो मावनानै बिहाव बिखुनजोनि न'आव. बहा थांनो? माखौ एसे देलायसोखो? ना गावखौनो एक्ट्रिससो सानबाय बे गथ' सासेया? मा बहा थांनो? न'आव थाब्लाबो साफा देलायना थानो मोनला नामा? इन्स्टायाव रिल्स बानायनो नागिरदों आंहा. मोजां गियान सोलोंबा सोलों, नङाब्ला थाव सोबानानै फोर गिदिंहोना दोनजागोन आंजों. ओंखाम ओंख्रिफ्रा थाब संहै. दा संगोन, रिल्स बानायखांबा. दानो संहै, आं नोंबैनाव थांना फैनि. दसेबो सान्थि गैला बे न'आव. खालि खामानि मालाबा ब्लड खारजागारगोनबो आंजों. मायबा मोनसे सानब्ला मायबासो जायो. देलायनानै रिल्स बानायनो सानबाय, नाथाय ओंखामसो संनो होजालायबाय. ओंखाम सं भाजा एव, बेखौ मावनानैनो दिन थांसिगोन आंहा. जाखांबाय लोंखांबाय, बे मबाइलावलाय मा थुलुबाय थाखो? थोरसि लथाया सुयै थां. र' नायै, दा दसे थानानै सुगोन. दानो सुयै थां, नङाबा थोरसि लथाया रानथाबजोबगोन. गावनि फिसाजोखौनो खालि खामानिल' थिनबाय थादो नोङो. दसे थाब्लानो मबाइल मा उरायदों बे मबाइलखौ लानानैलाय? बिमाजों मोनसेबो खामानियाव हेफाजाब होफाया. बांद्राय बखिबाय दा थासै. बे चेयारजोंनो खुबैनानै अराय समनि थाखाय स्रि दोनजागोन. मामबार सुहै थोरसिफ्रा. A few moments later.